हेलो फ्रेंड्स, आं नीलेश्वर स्वर्गियारी NS Assam YouTube चैनलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोनजों थांनाय 23 मे खालि फोसावनाय क'क्राझार लक सभा समस्तिनि इलेक्शन रिजाल्टनि सायाव आं मोनसे एनालाइसिस एबा नोंथांमोनजों सावरायनो नाजादों। जानो हागौ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बे इलेक्शन रिजाल्टआ मा। माने जोंनि हारिनिफ्राय थांनाय खेबनि बायदिबो जों एबारबो देरहानो हायाखिसै। माने जोंनि हारिया बे बाराव देरहानो हायाखिसै जाहैबाय। जों सानदोंमोन मा जायखिजाया बर' बिजाथिया देरहाबानो जासिगोन, नाथाय जों बेखौबो जाफुंहोनो हायाखिसै। दा मा खालामबावनो, बेयो जोंनि दुखुनांथाव बाथ्रा। नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा जोंनि गेजेराव बेफोरनि जाहोनफोरखौ। गावजों गाव एना एनि, गोदोबो जों जेरैहाय गावजों गावनो दानलाय सुलाय एना एनि, नै दिनैबो BTC मोनखांनायनि उनाव राजखान्थिनि बेलायाव गावजों गाव गावस्रालायनाय, एना एनि, मासिनि सेलायलायनाय, दा बेफोर जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा फ्रेन्ड्स, जोङो क'क्राझार लक सभा समस्तिनि गोदोनि केन्डिडेट्सफोरनि जारिमिनखौ जोङो बेखेवना नायोब्ला नुनो मोनो। 1957 मायथाइनिफ्राय 1977 मायथाइसिम MP जादोंमोन D बसुमतारी, आरो 1977 मायथाइयाव चरन नार्जारी, 1984 समर ब्रह्म चौधुरी, 1991 मायथाइयाव चैतन्य नाथ ब्रह्म चौधुरी, 1996 मायथाइयाव लुइस इस्लारी, आरो 1998 मायथाइनिफ्राय 2009 मायथाइसिम मोनब्रै टार्म सानसुमा खुंगुर बसुमतारीया MP जाबोदों। आरो बेनि उनाव 2014 मायथाइयाव नब कुमार सरनिया बर'निफ्राय, आरो बिनि उनाव नै दाख्लैसो रिजाल्ट होलांनाय 2019 मायथाइनि रिजाल्टआबो नब कुमार सरनिया। दा फ्रेन्ड्स, जोङो बे रिजाल्टखौ नायोब्ला गोदोनिफ्रायनो जोंनि क'क्राझार लक सभा समस्तियाव बर' सुबुङा MP जाबोबाय थादों, नाथाय नै 1914 मायथाइनिफ्रायसो जोङो गुबुन हारिनि आखायाव हगारना होनो गोनां जाबाय। दा फ्रेन्ड्स, जों बेनि जाहोनफोरखौ जों बिजिरना नायनो गोनां जाबाय। दानिया फ्रेन्ड्स, जों थांनाय 23 मे खालि रिजाल्ट होनाय क'क्राझार लक सभा समस्तिनि रिजाल्ट सिटखौ नायोब्ला जों ओरैबायदि नुनो मोनो। नब कुमार सरनिया मोनदों गासै भटनिफ्राय 33%, आरो प्रमिला रानी ब्रह्मआ मोनदों 30%, आरो उरखाव गोरा ब्रह्मआ मोनदों 21%। माने जोङो बे रिजाल्ट सिटआव नायोब्ला नुनो मोनो जोंनि बर'नि मैखोम सानै केन्डिडेट उरखाव गोरा ब्रह्म आरो प्रमिला रानी ब्रह्म सानैनि भटखौबो जोङो दाजाबोब्ला गासै 56% जाहैगौमोन, आरो बियो हिरा करनियानिख्रुइ 18% बांसिन जाहैगौमोन। अब्ला जोंहा बर' केन्डिडेटआ गोबां भट मोननानै देरहानाय केन्डिडेट जाहैगौमोन। दा दुखुनांथाव बाथ्रा, बिदि जायासै। जोंनि खौसेथि गैयैनि थाखाय बे जानो हागौ जालांबाय। दा फ्रेन्ड्स, जोङो बे बिथिंखौ नायोब्ला जों खौसेथि जानाया जोबोद गोनांथार। ओरैनो पपुलेसन बायदियै जोंनि BTCआव 30%आल' जोंनि बर'। फारसेथिं नै दा देरहानाय बिजाथि नब कुमार सरनिया गासै बर' गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ लानानै मोनसे बर'नि एगेन्स्टआव राजखान्थि खालामदों। दा जों बिदि सुबुंनिफ्राय जोङो बर' हारिया मा आसा खालामनो? बरन्स बियो जोंनि बर'नि एगेन्स्टआवसो राजखान्थि गेलेखादों। दा जों बिनिफ्राय जोङो बर' हारिया जेबो आसा खालामनो हाया। दा फ्रेन्ड्स, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासै बर' हारिनि सुबुंफोरखौनो खावलायनो नागिरो जे जोङो गावजों गाव एना एनि जाबाय थाबा जानाय नंला। जों गावनि हारिनि गेजेरावनो एना एनि जाबाय थायोब्ला जोंनि गेजेराव मा गुबुन हारिनि मानसियासो बाहागो लाफैयो। दा फ्रेन्ड्स, भिडिअखौ आं दिनै बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालाम, आरो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो भिडिअखौ शेयार खालाम। जै बर' हारिनि। गोजोन्थों।